Hello, लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा फाइनालि गुड निउसआ बेनो एडमिट लिंकआ एक्टिभ जाबाय नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि बेनो जाबाय आसाम पुलिसनियाव आरो बेनि इन्टारभिउ डेटआ जों नायगोन अफिसियेल नटिसखौबो नायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दा जों फैबाय SLPRBनि अफिसियेल साइटआव एन्ड अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिसखौ मोन्दों बेयावनो बेनो जाबाय ग्रेड 4 स्टाफै स' बेनिफ्राय एडमिट मोनसे दङ बे एडमिट लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जों बयबो एडमिट डाउनलड खालामनो हागोन थ' जों बोरै खालामनो हागोन होनोब्ला फार्स्टआव नोंथांमोना नायबानो जाबाय गोजौआव फन नाम्बार मेल आइडि नङाबा एप्लिकेसन आइडि बे मोनथामनि गेजेराव मोनसे होनानै बार्थडेखौ होनानै लगइन खालामनांगोन लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि एडमिटआ डिटेल्सआ फैगोन जे बबेयाव नोंनि इन्टारभिउआव जागोन स' बेनिफ्राय दिनै एडमिट मोनबाय आरो नोंथांमोननि इन्टारभिउ डेटआ जाबाय जोंहा 5 फेब्रुवारि एबा 5 फेब्रुवारियाव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन एबा ट्रेड टेस्ट लागोन आरो जे नोंथांमोना खामानि मावग्रा नालाय खामानि मावनाय लागोन एडमिटआ मोनबाय स' बेनिफ्राय एडमिट मोननाय लोगो लोगो गाव गावनि जायगायाव थांदो सेन्टारावहाय एन्ड PhD लागोन बेनो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जेराव हाइटखौ नायगोन आरो चेस्टखौ नायगोन आरो बेयाव अके जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव एबा ट्रेड टेस्टआव हरनो हागोन एबा बिथांमोना हरगोन आरो स' बेयाव रानिं गैया नोंथांमोना खालि बे ट्रेड टेस्टआव पास जाबाथाय डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि आरो जयनिं जासिगोन नोंथांमोना साफा साफा खामानि मावग्रा हिसाबै आरो देन बेनिफ्राय कनस्टेबल एग्जाम स' ABUB कनस्टेबल APRO नोंथांमोननि आनजादा 23 मार्चआव जागोन बायदि जागासिनो दङ बेखायनो बयबो रेडि जादो आरो काट अफआ फेब्रुवारियाव फैगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना माने मोननो हागोन आरो थ' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन।